Nani mami apa yang dah? Mami. Saya tanda. Kasih beri. Malah dia. Apel. Malah pergi kan mami ya? Oh. Menel. Kamu nak pergi kan? Ani. Piang au पैसा लायनो होननानै जोंखौ थगायनानै गालांदों। दा माला थाङा मामिया? बुधबाराव थांदों। जों हौवाया न'आव फैनानै माबायदि खालामफैयोमोन? बुफैयोमोन। ओरै खेला बुयो ना माबायदि बुफैयोमोन? गाव बुनायखौ खेला होनोमोन। मायाव बुयोमोन? सिखुंफ्राव बुयोमोन। ओमफ्राय दा मामिखौहाय बे हौवाया लानानै थांबाय। दा मामिखौहाय नों लेंहरफिननो लुबैना लुबैया? लुबैयो। मा होनगोन? मामिया फैफिनदोंसै। मामि नों जेरावखि थाया नों न'आव फैफिननांगौ नानिया गाबगासिनो दं। आंनि न'खराव दानो समस्या जानाया बेबायदि दुमबाजारनि सासे दादा होननाय फैयो आरोखि। फैनानै बियो जों बादा होब्लाबो बियो मानिया फैबाय थायो। बिदिनो फैनानै डिस्टार्ब खालामफैयो। दा बियो आंनि हिन्जावखौ लानानै थांबाय। माबायदि डिस्टार्ब खालामफैयोमोन बियो? बियो अनेक बादा होब्लाबो जोंखौ दुमखिफैयो। सोर बेलाय सोर मा बुंदों बिदि जेनेबा जों दाफै माफै होनबा बियो दुमखिफैयोमोन आंखौ सोर मा खालामनो होननानै। माला लानानै थांखो? बुधबार खालि लानानै थांदों। थगायनानै थांदों आरोखि बियो आंनि हिन्जावा। बेंकआवहाय थाखा बख'हैनोसै नोङो नानिखौ लानानै बिबैनाव दोनहैदो आं थांनोसै बख'ना लायनो न' लुनो होननानै बख'ना लायदों आरोखि। न'आबो लुखानांगौ बाथाम हाजोबखानाय। दा बियो बिदि होननानै थगायनानै थांबाय जोंखौ। जोङो फन बुयो 12थायाव रिङो हमा। बिदिनो जों बुबाय थायो रिङोल' थिखाङा। लास्टआव 12:30 सुइस अफ खालामना लाबाय फनखौ। ओमफ्राय माबा मोनसे सन्देह दंना गैयामोन बिसोरखौ मोजां मोनलायो होननानै? सन्देहथ' गैयामोन। गावसोरसो गाव फैनानै बेबादिनो आदा बाजै होनोमोन। दा मानसिखौथ' जों मिथिखागौ गुन्दामि होननानै। बेबादिनो जोंनियावल' नङा बेबादिनो आगोलबो जलायस्रि बेबादिनो थेखा बाजारथिङै बुजाखाबाय। बेबादिनि थाखायनो बियो बेबादिनो हिन्जाव गुन्दा होनना मिथिखागौ बेखौ। बादा होसेयावबो बियो फैबाय थायो। ओमफ्राय फैनानै बेबादिनो खालामनानै नै थांबाय। दा नोंथांनि बिसिखौ माबा मोनसे खायदाजों ना मोजां मोनलायनानै लाना थांदों? बियो फैनानै बिखुङाव फंसे बुफैयो आरोखि। बे फंसे बुफैलायनायावहाय बियो माबा मोनसे गोसो बायग्लिनानै थांदों। बिनि आखायाव माबा मोनसे दं बादि? औ आंनि सन्देहआ बेनो। सिगांथ' बेखौ जों बोरायबो बुरिबो रायोमोन मानो फैबाय थायो जोंहा बदनाम जागोन होननानै जों बादाबो होखायो। बे बादा होसेयावबो बियो फैनानै बेबायदि खालामफैयोमोन आरो। न'खरनि मानसिफ्राबो मिथिखागौ जोंनाव फैनायखौबो। हौवाया बबे जायगानि? दुमबाजारनि चक्रसिं होननाय दादा होनबा फेमास आरोखि। बयबो मिथियोबो दादाखौ। चक्रखौ बांसिन मिथिया। नाम मोजाङा चक्र। नाम बिदिनो गामियाव गाबज्रिग्रा दादा अल फेमास। दा नोंथांनि हिन्जावा दादा होननायजों खारलांबाय। दा बे हिन्जावखौ लेंहरफिननायनि मा खोथा बुङो? हिन्जावाथ' फैफिननांगौ। आंनि न'खराव आंना गथ' गथाय 2 दं फोरोंलांनांगौ। न'खर संसार जालांनांगौ। दासो गथ' 2 हाबजेनदों। संसार जानाया जेबो जायाखै। फैफिनोबा हामगौ आरो आंनि थाखाय। मानोना उन्दै गथ' आहार जानाय गथ' दं। बियो हराव सामफ्रामबो नागिरो। बिदिनो जों थगाय थसिसो दोननाङो। गाबगासिनो थायो बियो। सम सम गोसोखाङो बिमाखौ आमायालाय होननानै। जों थगाय दोननाङो आरोखि। गावबो नुखादों उन्दै गथ'खौ। आंनि उन्दै गथ'खौ गावबो नुखादों हौवायाबो। बे चक्रसिंआबो दादायाबो। अब्लाबो बियो मा
गोसोजों लांखो बिमाखौ बेखौ आं सानस'नो हायाखै आरोखि हौवानि न'खराव सोर सोर दं फिसाफोर साबसे दं मिथिगौ नामा हौवा बे चक्रसिंहना न'खराव बिजामादैबो दं बिहामजोबो मोनबाय फिसाफ्रा गासै साब्रै ना बेसेबांबा दं होनदों दा बे मानसियानो आंनि हिन्जावखौ बेबायदि खालामना लांबाय दा बबेयावहाय दं बादि सानो दा बबेयाव दङ फनखौनो सुइस अफ खालामना लाजोब्बाय जोंबो बेखौ बुंनो रोङा बबेयाव दंहैयो दा आं लुबैयो फैफिनजानो मानोना जोंहा उन्दै गथ' दं गाबबाय थायो बिनि थाखाय आं खावलायहरो आरोखि Ani मा गेलेदों मा फानदों मामिया नोंना Ani मामिया